गारबा खावना लाबोदों बियो गारबाजोंनो फंथामसो सोबाखागोन आं बेखौ जामाय ओंखारबो जल्दि आंनि थुरसिया आंनि गारबाया जल्दि लाबो जारौ आयं मा थुरसि गारबा होख्राव हरबाय थाखो नोङो नाय आयं नोंसानि जोमैया माबायदि मानसि एसेबां सिखावना सिखावथार आरो बियो औ मा जादों आयं आं ओंखाम जानो नागिरदोंमोन आरो ना आयं ओमफ्राय हाखु दाखु खिनो ओंखारनायलाय आं खिहैब्रबबाय आरो ओमफ्राय आं लेट्रिनाव थानानैनो खोनाबाय थाखादों जोमैनि माथो बायदि ओमफ्राय आं खिबाय थानायखायनो माथो हरासै आरो ना आयं आं सानदों खिखांनानै रायलायहैनोसै जेब्ला आङो खिखांनानै फैयो नायफैयो मानसिया गैया ओमफ्रायनो दसेनि उनाव जेब्ला आं ओंखाम जानो नागिरो बासनानो गैला ओहो मा खालामनांगौ देलाय आयं बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ मालायफ्रा मा खावो बिनो बासन खावो आरो आं दा बहा ओंखाम जानांगौ आंहाबो थुरसियानो गंसेल' ओमफ्राय गारबायाबो गंसेल' बेखौनो खावबाय बेलेग बुस्थुखौ खावबाबो जेबो सानामोन आङो मोननै मोनथाम थाखानाय बुस्थुफोरखौहाय मोनसे थानायखौल' खावबाय आयौ मा होनबावगोन आं लाजिनायसो मोनलाय लांखांबाय आं बेनो बेफोरबायदि खावलु खावला सभाबनि थाखायनो बेखौ बिखुनजोआ जुदा जाहोबाय एसे बुजिथों गियान हाबथों होननानै दाबो बे सरित्रखौनो गारनो रोङाखै मालाबा मानसिनि आखायावनो थैसिगोन बे बिहामजोआ दे आयं आं नोंनो थुरसि आरो गारबानि फैसा हरनोसै नों बायनानै लांदो दे नाङा आयं ओहो आं रावनिफ्रायबो फैसा लाया आंनि थुरसि आरो आंनि गारबाखौनो आं लानानै थांगोन बे खावदों होननानै आं बेनो होथारा बेखौहाय आं एसे होलांथारगोनसो दिनै माहानजा न'आव दंना गैया आयं बियो न'आव दंना गैया आं बेखौ दिनै होथारगोन आयं नों खबर मोनाखै होनबा बेखौथ' बिखुनजोआ गोदोनि न' बोरायाव जुदा जाहोबायना दाथ' बियो बेयावसो दङ थां आयं थां नों बेयावनो लोगो हमबाय थां नै खोनासंबाय आयं थांनानै दावराव दावसि खालामनो नाङा दे हामा खोनागोन गामियाव दावराव दावसि जागोन सिरि मोजां रायलायनानै लाबोबानो जाबाय दे ओहो आयं आंनि गोसोआ सिरि रायलायनानै फोजोबनो गोसो गैया आं बेखौ दिनै दाननोसो गोसो आंनि गोसोआ वाव समायबायथ' आंनि संसारा समायफ्लेजोबथारबाय मा दं मा गैया आंनि न'आव मानसि फैबा जिरायनो होसाबनो बायला सिलाबाबोथ' सियार गंनै दङ आरो मा नांबावगौ दै रोगानो बाल्थिं मोनबाय मालायनिफ्राय जेनथेन खावनानैब्लाबो ओंखाम संनो गेस मोनबाय ओंखाम ओंख्रि एरनो गारबा मोनबाय आरो ओंखाम खुरनानै जानो थाखाय थुरसि गंसे मोनबाय ओंख्रि संनानै जानो थाखाय दामि साराय मोनबाय ओंखाम संनानै जानो थाखाय गंसे कुकार मोनबाय आरो मा दंबावोमोनथाय ना बेदर दाननानै जानो मैगं थाइगं हानो थाखाय मोनसे मालायनि खावनानैब्लाबोथ' सिखा मोनसे मोनबाय बिखुनजो जाम्बि नों आंनो खासि गंसे होआखैब्लाबोलाय माथो जानो नाय जोमैया जेना रसा नांनानै थाग्रा जोमै नङा उदै दं जिहेतु गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय नाय बेसेबां मा बुद्धि खालामनो गोनां जायो आंजोंलाय सोर हानिसै जोमै आयु अबेनि सिबां माल बाथा बुथुमनानै लाखो बेलाय मानो फैदों नों आंनि न'आव जोमै मा बुंखो नों आंखौ आं फैनो मोना आंलाय नोंनि सोर नों आंनि सोरमोनथाय आं नोंखौ बावगारबाय आं नोंखौ सिनायलाथ' मा जोमैया रसा नांनानै दङ नामा बेखौ खबर लानो फैदों नामा नोङो हो नोंबोथ' बिखुनजोनि खिखौ जायै बिराद बाहादुरि जाथारबाय बिखुनजोनि खिखौ मोनजागासिनो नालाय जोंफोरखौ नोंबोथ' पाता होआमोन दा माहाय सोरांस्रि आंनि न'आव फैनानै गोमोदों नङासै मेगना देरल'ल' जालायथारदों नोंसोर आंखौ एसेबां दुरबल मोनदोंमोन नामा हो सोरांस्रि नाय जोमैया एसेबां दुरबल नङा जोमैया रसा नांनानै थाग्रा मानसि नङा नाय माबायदि बुद्धि सोलो दं आंनियाव आखायाव थाखा फैसा गैयाबाबो मा जानो आंगो मानसि गैयाबाबो मा जानो आंखालाव थाग्रा मानसि नङा आङो अभाब जाया आंहा अभाब जोमै नों बेफोरखौ बबेनिफ्राय लाबोना फैखो ओइ हिनजाव नों आंनि जेबो जाया आं नोंजों जेबो खोथा रायलायनांगौ सम गैया नों दायो बेनिफ्राय ओंखारलांदो दिनैनिफ्राय गोसोआव लाखि ना नों आंनि न'आव फैनो मोनगोन ना आं नोंनि न'आव थांगोन गाबागाव दै जुदि आथिङा लावोब्ला आंनि न'सिम आथिंखौ दानस'नानै हरनाय जागोन मिथिखा दे थांनोसै आं सोरनिफ्रायबा मा खावनानै लाबोखोहाय एसेबां बाहादुरि दिन्थिबाय र' दाल'सो नोंनि टेम्पारा ओइ मा पुसार बुंनानै थांबावदोंसोहाय माबाफोर बुंनो गोसोब्ला स्रां बुंनानै थांखाहाय बेबायदि आंखौ रैखोमा सिरि गोसोआवल' साननानै बुखिनानै दाथां मोजांबासो मोजांहाय आजिखालि आंजोंबो गाज्रिबाथाय गाज्रि मोनथिखा गिखायो जाम्बिया आंखौहाय सोरांस्रि जाम्बि आंखौ गिमारोथ' बियो दोंनो थांगारबाय आथिं दानस'जानो गिनानै न' सिङाव सोहैजोबनांसिगोनहाय मालफोरखौहाय ओंखाम ओंख्रि संना जानोसै आंहा ओइ जोमै आयु मा जाजोबखाय बे न'खरनि मानसिफोरा
खरथाखालि बायदिसो मोनजोब्बाय आं गावखौनो मा जादों हा माखौ एसेबां गोब्राब लाबाय थादों साफा फैगासिनो दे नोंसोरो हा ना नोंखौबो आथिं दानस'नानै हरनांगौ आया मा बुंनाय जादोंलै ओइ मानो एसेबां गोरालै नोङो ए दानि जुगाव गोरा जायाबा गोरलै जानानै थानांगौ हा ओइ दानो बेनिफ्राय ओंखारलां आंहा नोंसोरजों जेबो सोमोन्दो गैया दिनैनिफ्राय नोंसोरना नोंसोरनि आंनि संसार थांगोनलाय थांगोन नोंनि बे बायलाला न'आवनो ओमफ्राय नों माथो माल माथा खावनानै लाबोदोंनो मानसिफोरनि सोर बुंनाय गोदावदों नामा जाम्बा आया नंमारगौथ' थांनोसै नायनोसो फैखादोंमोन आं आयं फैया नायनो थोनहरनायखायनो थां नोंनि आयं ना सायं जाहैबाय था बिदि खिखौनो जाम्बा लरग' नोङो आया बोरै जाखोहाय बोरै मिथिखोहाय आंखौ माल खावदों होननानै जानाय नंला थाब सोहैनांसिगोन माल मा जाबावगोनसो मालफोरखौथ' मोनबायमोनहाय खावलु खावलाबाबो हारसिंलाय बोरै संसार जानो हुवायानो गैयाब्ला हुवा सासे थानांगौमोनहाय होमबा साबसिन जागौमोन संसार जानो आं हारसिंलाय बानायबो मोनलायलाङो माथोहाय दा मानसिफोरा मालफोरखौ लांफैफिनबा मा खालामनांगौ आङो बेफोरखौलाय मा सिन्था खालामबाय थानोहाय आंलाय दाबो सिख्ला बायदिखौ माथो गथ' गथाय गैया मा गैया उनफोराव सोरखौबाफोर सासेसो नागिरना लानोसै हुवाखौबो दे आइ जोमै बहाथो आंनि थुरसि आरो गारबाया मा नोंनि थुरसि गारबा नेग्रा आंखौ नोंनि सुखिदार बायदि मोनदों नामा हो आं मिथिगौ नोंनि थुरसि गारबाखौलाय ओइ लां थुरसि गारबाया हद जल्दि ओइ मोख्रै बुन्दि आंनि सिखाया बहा आंनि सिखाया दै लोंनो बिफ्ला आंनि सिखाखौ खावनानै लाबोदों आयु लासिंसिं मा एसेबां गाज्रि नोंलाय आयु मासे गाज्रि नाम होनो नागिरदों आंखौलाय नोंनि सिखाखौ आं मानो खावनांगौ आंखौ एसेबां दुरबल मोनदों नामा हो सिखा गंसेखौनो बायनो हायै आं मानो खावनांगौ नोंनि सिखा ओइ जोमै मोसौ सिखाव आयु मा जाजोबखाय गामिनि मानसिफ्रा मा जाजोबखो ओइ आंखौ थैखो सानखो ना माखो नोंसोरलाय हा आंखौ एसेबां बिदि नायनो फैदों नोंसोरो एसेबां लारि सासेनि उनाव सासे मा खावब्ला नुजाफैखो आंनि न'आवलाय सियार गैया आंहा गंनैल' एसेबां मानसि फैनो नाङा थांदो ओइ दानो सोबबागासिनो नोम्फानि हाबाखौ दिन्थिहरफिनगोन आं लाजिनो रोङा नोंलाय लाजिनो रोङा माबायदि मानसि खामानि सोंफ्ला आंनि न'नि बासनफोरखौ खावनानै लाना फैनो आयु आंनिबो खावदोंथ' नोंसोरनिबो खावबावदों आंनिबो खावदों नै न'आवलाय माथो मानसिफ्रानो लारि गोजाखा नै माथो आंनि लोगोफ्रासो दंफैजोबो नोंसोर मानो फैदों बेयावलाय सिखावनि न'आव खावजानाय जिनिसफोरखौ लांनो फैयो जोंनि माल खावदों नालाय बेनिखायनो लांनो फैदों ओमफ्राय नों मानो फैदों नोंसोरनिबो खावदों आयु आंनिबो खावदों आंनि गेस खावदों बियो गेस लांनो फैदों आं नोंनिबो खावदों नोंनिबो खावबावदोंसो औ नुवाखै आंनिखौबो माल माथा दोगसि बाल्थिं मा खावनानै लाना फैदों आंनिखौहाय गारबा थुरसि खावना लाना फैदों ओंखाम जाखांहांल'थारमोन आङो ए बिदिसो आंनिखौ सिखा खावना लाना फैदों बियो सिखा ओइ लोगोफोर खोनासंलाय बियो बांद्राय उतपात जाद्रायबायहाय बेखौ देलाय दे जों हिनजावफ्रानो बेखौ एसे दांनोसै नामा औ बांद्रायबाय होथारहाय बेखौ होथारदो आंथ' नायनोनो हाखाया बेखौ ओइ आंबो बांद्राय मोनबायहाय बेखौ दे होनोसै जों बेयावनो बुथारखानोसै नामा बोरै मोथिजोबखो बाल बिसोर आंखौ खावदों होननानै बुनोसो नागिरबाय माथो जानाय नङाहाय बिसोरखौ थगायनांसिगोन आं आइदै नै बेमारा जाखांनो हमबाय दालाय आंनि खर'आव सोर दै लुबावनांगौ जाखो मा जोमेरानि हावाया देरहां जाबाय नामा एक्टिं बुजानो गिनानै बेमार जाफ्लानायनि खोथा बुंदों मा खर' दै लुनांगौ नोंनि खर'खौ देखावनोसैसो जोङो रलाय र' खोथाया बिदि नङा आं माने दाखालि डक्टरनाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय डक्टरा बुंदों आरो आंहानो बावगारनाय बेमार जानानै दङ ओमफ्राय डक्टरा बुंबावदों आं मा जायो मा खालामो आं गावनो थर गैया जानानै थायोनो बेनिखायनो आरो मा बुंबावदोंमोनथाय डक्टरा नै बावगारबावलायबायसो दा निसा थगायदों नोङो थगायदों बियो नंगौ फोथाय आंबो आसुरितसो मोनदों बेफोर माल माथा दोगसि गेस बाल्थिं बेफोरो आंनि न' बोरै सफैजोबखो होननानै आं गोमोदोंसो ओमफ्राय आंथ' नै बेफोरखौ नायनानै आङो मालिक नागिरलांनोसो नागिरदोंमोन बे सोरनि होननानै आं थांनोसो नागिरदोंमोन गामियाव मालिक नागिरलांनोसो थांनो नागिरदोंमोन आङो बिराद एक्टिं लानो रोङोथ' नोङो मा बुंनो होननानै बुंखाहाय बेलाय आंजोंनो देखा देखि रायलायनानै खावना लाबोनानै
माखौथो खोनासंबाय थाखोहाय लोगोफोर बिराद स्मार्टथार बियो थगायनायफोरावबो होथारदोहाय थगायबाबो जाला खारदो जोमै खारदो